Hello everyone, welcome to back my channel. This is Pridwm collection. जों दायो माने NLFB नि बार्थडे दङ आरोना जोङो बेयावनो थांनो नामायदों आंजों लोगोसे दोङो मुनुस आरो सिगाङाव सानैसो लोगो थांबाय आरो दैमु बसमतारी इउटिउबाराबो फैदों आरोना जोङो ज' थांसै ओमफ्राय दा डाइरेक्ट उदालगुरिनि माबायाव केम्पआव लोगो मोनसिगोन आरोना सनाइनि केम्पआव लोगो मोनसिगोन बिदिबा जोङो बाइक सालायलांबाय थानोसै दायो नायलांबाय थादो नोंसोरो मा नुयो दायो जोङो माने सनाइ मोनफैबाय आरोना केम्प खाथियाव मोनफैबाय जोङो दायो जोङो थांनोसै इयाव जों बाइकखौ पार्किं खालामखाबाय आरोना जों दायो थांनोसै ओमफ्राय इथिं दङ माबामोन दैमुमोन दोङो मेहेरमोन दोङो आरो आदा अफ्रिमोन फैजोब्बाय आरोना जोङो दायो थांनोसै नायलांबाय था नै इथिं दोङो माने लोगोफोरा जोंना इथिं सफैजोब्बाय आरोना ओमफ्राय जों इथिं थांसै नै आदा मेहेर नै बिथिं मेन गेट दङ आरोना मेन गेटआ इथिं ओरै थांसिगोन जोङो माने ओरै सिदा थाङोबा इथिं भैरबकुन्द थांनो मोनगोन ओमफ्राय नै बेनो जाबाय NLFB केम्प दायो जों इयाव हाबनोसै आरो एन्ट्रि खालामलांसै नै इथिं नायबानो जाबाय नायलांबाय था आं मा प्रग्राम जायो बेखौ खिथालांबाय थागोन नोंथांमोननो दायो जोङो माने सिङाव हाबफैबाय आरोना सिङाव हाबफैनानै मादि मोनखो नायबानो जाबाय नै बिसोरो पुलिसफोरा आरोना ओमफ्राय नै बोरै आदा दे इथिं आदा मेहेरा माबा लानो होननानै दा हाखु दाखु जादों आरो दा मा लागोन मिथिया आइफिनजोबसि बिसोरो दायो ओमफ्राय program soligasiनो आरोना मेथाइ खनदो इथिं मेथाइ खनदो दायो माने ओंखाम जानो थांगासै आरोना ओंखाम जानोसै नै बिथिं ओंखाम जानो थांबाय जोङो दायो ओंखाम जानो थांगासिनो दं आरोना अमा बेदरफोरजों एसे जालांनोसै जोङो ओमफ्राय इथिं नै बरिया साजायना दोनदों आरोना NLFB केम्पखौ नै बिथिं नै मोजां साजायना दोनदों बरिया नुदों आरोना केम्पखौ नायलांबाय था नोंथांमोना केम्पखौ नै बिथिं माने मोजां साजायखानानै अखा गैयाबाथ' आरो बांसिन मोजां जागौमोन बे बुस्थुआ दायो जोङो ओंखाम जानो एन्ट्रि खालामनोसै नाय बेयावनो ओंखाम जाग्राया दायो ओंखाम उखैबाय ओंखाम उखैनानै जों ओंखाम जाबाय थानोसै दायो आया दिसा सिलांजोब्बाय मा थांना आदा मोना ओंखाम रानना होफैबाय जोंनो जासुलाया जि जानो नामायदों नै नैथिं आदा एनिथिं MJबो हायना दंफैयो आरोना नै आदा एनिथिं दङ आरोना मालायसो नै आरामनो फट'शट खालामलायदों आरोना नैथिं फट'शट केमेराया इजों आरोना सेल्फि दं सिख्लाफोर मालाय आराम आरोना इसोर माने इयाव हायबाय आरो आदा एनिथिं MJखौ लोगो मोनबाय जोङो माने मोनबाय आरोना लोगो मोननानै दायो बिराद मोजां मोनो आदा बोरै खबरफोरा थिगानो दं मोजां जोंबो दायो माबादों मालाय दैमुआसो नै बिराद फट' साफायगासिनो दैमुदों मालाय आर'नाइजों जों बरायनानै लाग्रोनि
बेनि लेङाइ आफादगिरि अर्थात भाइस प्रेसिडेन्ट मानाव गेदेर बि बक' आरो बिथांजोंनो लोगोसे NLFB नि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि आरो मावथि नोंथांमोन लोगोसेनो दिनैनि बे गोथार सानाव लिंहरजानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन स्पेसियेलि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि अल ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि उदालगुरि जिल्लानि मानाव गेदेर बिबानगिरि नोंथांमोन लोगोसेनो दुलाराय गुदि बाथौ गौथुमनि मानाव गेदेर बिबानगिरि नोंथांमोन लोगोसेनो Ndfb नि गोदोनि गोबां मावथि बिर जोहोलाव आंनिख्रुइ बैसोआव देरसिन मानाव देरसिन आं गासैनिबो मुंखौ हयथ' बे समावहाय मुंख'जोबनो हानाय नङा दिनैनि बे गोथार सानाव बिथांमोनाबो नुजाथिफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो मान बावनाय थाबाय लोगोसेयावनो दायो माने बिसोर फटक साफायगासिनो खिन्थु आङो माने थाफाजाबनो समाया आरोना बिसोरो बिराद हेन्डसाम ओमफ्राय आं दा थाफायासै आरो आं साइडआवसो दोनबाय थायो दायो नै बिसोरो केमेरामेना जि जथाबखायो हारिया गादब जानाय नासय जानाय सोबख' जानाय फामुवारि खालामजानायनिफ्राय मालाबाबो उदां जानो हाया आंनि गोसोआव बे फोथायनायखौ लानानैनो NLFB खौ जों जोनोम होनाय जादों दिनै नोंथांमोना नुयो जोंहा जिबायदि गिथावना मोनसे सावगारि फैदों जों बर' गोजा ज' थानायाव जों गावखौनो गोरा मोनो बोलो गोरा मोनो साहसि मोनो खिन्थु जों गुबुन हारिनि गेजेराव थाहैब्ला दाउसा मौलियाफोर बायदि जानो गोनां जायो दिनै बेफोर जों गाव गावनो खालामनानै लालांगासिनो दं जों गाव गावनो खोमानानै लालांगासिनो दं एग्जाम्पल हिसाबै जों